गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरोंगिरिफोरनि सायाव मोनसे गोख्रों खौरां फोसावदों। फोरोंगिरिफोरा जुदि एल.आइ.सि एजेन्ट मावो, बेबायदि फोरोंगिरि एल.आइ.सि एजेन्ट मावग्राफोरखौ सरकारा गोख्रों साजा होगोन होनना फोरमायदों आरो बेनि थाखाय सरकारा गांसे लाइजामनि गेजेरजों मिथिहोदों। दुखुनांथाव रादाब, बर'नि सासे गेदेमा सुबुङा रुंसारि जाबाय। बोखावजायै दरं जिल्लानि गिबिसिन एम.ए. राजखान्थि आयदायाव 1963 मायथाइयाव उथ्रिसारनाय आरो रौता कलेजनि गायसनगिरि गोरायुं, कलेज सामलाय आफादनि गायसनगिरि नेहाथारि, दन्द सहरिया जौसिन फरायसालिनि आजिरा मोननाय बिबुंगोरा, समाज सिबियारि रौता टाउननि थागिबि मानगोनां सबिन बसुमतारिया दिनै फुंनि 4 रिंगासो समाव रुंसारि जाबाय। गेदेमा बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय हाजासे खहा जाबाय। बङाइगावआव नंखाय एन.डि.एफ.बि हमजादों। एन.डि.एफ.बि नि मुं लानानै रां दाबि खालामनाय सानै सुबुङा पुलिसनि जिम्मायाव। एन.डि.एफ.बि नि सिनायथि होनानै अभिजित सरकार आरो मिन्टु राय मुंनि सानै लाइमोना रां दाबि खालामदोंमोन। बङाइगाव सालबारनि सासे फोरोंगिरिनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन अभिजित सरकार आरो मिन्टु राय मुंनि लाइमोना। एन.डि.एफ.बि नि मुं लानानै 20 लाख रां दाबि खालामदोंमोन सालबारनि थागिबि अभिजित सरकार आरो मिन्टु राय मुंनि लाइमोना। मख'नो गोनांदि 20 लाखनिफ्राय 10 लाखसिम फैदोंमोन होनना बङाइगावनि पुलिस बिबानगिरिया मिथिहोबावदों। रायजोआव थाद'नाय गैयै अखा हानायाव दैबानानि गोहोम गोग्लैदों। आसामनि राजधानी गुवाहाटी नोगोरमानि खायसे जायगाफ्रा दैजों लोमसावदों। अनिल नगर, राजनगरजों लोगोसे माखासे ओनसोलाव दैनि लोमसावनाया नोगोरमानि थागिबिफोरखौ खैफोदाव गोग्लैनाय नुनो मोन्दों। न' बां, लामा सामा लोमसावना राहा गैयै जाना न' बां गारना रैखाथि गोनां थावनायाव आश्रय लाहैदों। गुबुन फारसे बांद्राय अखा हाबाय थानायनि जाहोनाव गुवाहाटीनि हाजो हालाया गिसिखाना हा गिसिखानायजों होसिनजादों 4 सुबुंफोर आरो 4 सुबुंफोरा थैदों होनना खौरां मोननाय जादों। जी.टी.भि.नि डि.आइ.डि लिटिल मास्टार सिजन 5 आव बादायगिरि नबजित नार्जारीखौ फाइनालसिम लांनो थाखाय फैबाय थानाय 19 जुन खालारनि हरनि 9 रिंगानिफ्राय 23 जुन खालारनि हरनि 9 रिंगासिम फरायनो हागोन। गोजौआव होखानाय सम आरो खालारखारि थामहिनबा 5 साननि गेजेराव नबजित नार्जारीखौ फाइनालसिम लांनो थाखाय फट होनो हागोन। 9152915246 जानबुं अनजिमायाव कल खालामना फट होनो हागोन आरो G5 एपनि गेजेरजोंबो फट होनो हागोन। उदालगुरि जिल्ला माजबाद बियाबनि बि.पि.एम.नि एम.एल.ए. चरण बर'आ जौगालु हाबाफारि बेखेवदों। माजबादनि सामारियाव कमिउनिटि हल लुफुंनायखौ बि.पि.एम.नि थान्दै चरण बर'आ बेखेवना होयो। मख'नो गोनांदि बिथां एम.एल.ए. चरण बर'आ रायजोआरि नयनखौ बेखेवना बुङोदि बेनि गेजेरजों जायगानि सुबुंफ्रा मुलाम्फा जागोन होनना। जोबोद दुखुनि खौरां, आसामनि रोंग'थि गोनां लाइमोना उत्तर प्रदेशनि कानौज जिल्लायाव जाब्रबथायजों जिउ गोमादों। जिउ गोमानाय लाइमोन सेंग्रानि मुङानो जाबाय नीतू राजकुनवार, जरहाट जिल्लानि थागिबि। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे लाइमोना गावनि मटर साइकेलजों लादाखनिफ्राय न' फारसे फैफिनगासिनो दंमोन। नाथाय जेब्ला कानौज जिल्लासिम मोनफैयो बे समावनो मिथिस्लाबै हरखाब लामानि जाब्रबथाय जायो आरो बे लाइमोन सेंग्राया जायगायावनो जिउ गोमायो। लाइमोन सेंग्रा नीतू राजकुनवारआ गुवाहाटीनि नुनमाथियाव थानाय अइल रिफाइनारियाव सासे एसिस्टेन्ट इन्जिनियारनि हाबा मावोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। एबसुआ रोंग'थि गोनां फरायसाफोरखौ बरायना मान बावदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै बेंटलनि जांख्रिखां फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों 2022 मायथाइनि एस.एस.एल.सि एबा मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि मादाव चिरां जिल्लानि 10थि मासियाव अग्रनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायनाय जायो। बेजों लोगोसे दिनै बे एखे थावनियावनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2022 मायथाइनि बर' बिजोंनिफ्राय गिबि 10 मासियाव अग्रनो हानाय फरायसाफोरनो 16थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ बिलाइदों आरो फरायसा दिथागिरिखौ मान बावदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।